let the Assam be ruled by his own son. Long live! Long live! Long live! Long live! Long live! Long live! Divide Assam 50-50! Divide Assam! 50-50! Divide Assam! 50-50! Jai Guru Harane! Jai Guru Harane! Jai Guru Harane! 나오게 된 아빠들이 본순이 미루 아파트니 아파트니 해타리 아르 비타민이 마우카리알레 그걸 아르 명자 베나이 아마스걸 그래서 힘이 나는 나이가 다 आङो 이거라고 खोथा बुंनाय नङा आं जाहाथे बुङो दसे बुंनानै आं एसे न'आव जोंहा हाबाबो दङ दा लिंलांदों आरो थाब थांनांगौ होनना दा थेवबो आं सुंद' बुंनायनि गेजेरजोंनो रायजो राजानो माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों दिनै बनसुआ रायजो बिदिनो ओंखारफिनबाय आलादा बदल रायजो नांगौ होनना बुंबाय दा फार्स्टलि जोंहा बिटिसि दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि दा बिनि गेजेरावनो जोंनि गेजेराव सोंलु फैयो जे जों बिटिसिखौ लानानै दंलाय आरो आलादा रायजोबो बिनोसैलाय दानिया बे मा जालायखो बेलाय प्रश्न जाया होमबा बेबायदि प्रश्न जायो दा बेखायनो जों दिनै रायजो राजानि समाव बेफोर खोथाखौ गुवारै बुंनो हानांगौ जे जों आलादा रायजोखौ मानो बिफिनखो दा जों बे बिटिसिखौ जोंनो नांला नामा बिनि सायाव जोङो रायजो राजानो गुवारै खेंफोरथि होनानै जों रायजो राजाखौ मिथिहोनांगोन आरो सिगां फारसे दावगालांनांगोन बे बनसुआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बे जन्म जानायनि मेन थांखियानो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ बड'लेण्ड रायजोजों नामफिनथारसिगोन बे बाथ्राजों बनसुआ जन्म जादों दा फारसेथिं बे जन्म जानायनि गुदियावनो दंमोन बे थांनाय बारनि जानाखि जायखौ बिटिआर सुक्ति होनना बुंदों थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जा गोरोबथा जालांबाय बे समाव बर'आ राजि खालामलांबाय ओमफ्राय एनडिपि माने सुक्ति खालामलांबाय एबसु दा सुक्ति गोजोन गोरोबथा होनना बुंदों बिटिआर सुक्ति होनना बुंदों बेखौ बयबो बुजिनाय नालाय खिन्थु बिटिआर सुक्ति नङा बे गोजोन गोरोबथा बे बिटिआर सुक्ति नङा दा बे सुक्ति जानायनिफ्राय जोंनि गेजेराव थासारिया ओरैबायदि जाबायमोन बर'फोरनि गेजेराव बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि मोनखानाय जानाखि बिटिसि बे बिटिसिनि गोहोफ्राबो गासैबो जोबलांनो आरम्भ खालामबाय जोंनि मोनखानाय बिटिसि बे जोबलांनो आरम्भ खालामबाय आरो लोगोसे सुक्तियावनो गिबि माबायावनो माने इन्ट्रडाक्सनावनो बेयाव लिरना होदों माने बर'फोरनो बड'लेण्ड रायजो नांलिया बेखौ सिगाङाव लिरदों सिगाङाव लिरदों बड'लेण्ड रायजोखौ माने नांलिया आरो आसामाव खुनुदिन बुख'ला बेनो फाइनाल जाबाय बेखौ इंराजियाव कमप्रेहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन होनना बुंदों दा बेखौ गोबां समावनो मिडियाफ्राव बुंबाय थानाय जादों गोबांनो माने जुक्ति होयै बुंनानै बे समाव बर'मोनखौ दाय होयै जों माने जाथि फानग्रा हारि फानग्रा जों होनै बिसोरखौ एखेबारे दिनै आउट खालामनो हानाय जाबाय माने पावारनिफ्राय बिटिसिनि गोहोनिफ्राय आउट खालामनाय जाबाय दा आलादा रायजो नाङा होननाया बे बिटिआर सुक्तियावनो लिरना गारदों आरो बे बिटिआर सुक्ति गेजेरजों बिटिसिआव जानाखि जोंहा गोहो दंमोन बे गोहोखौ माने आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय बेफोर सुक्तियाव दंजोबोमोन गामि दानख'नाय बिटिसिनि जानाखि 3059टा गामि बेहा बिटिसिआ मोनसे थिलेबलेब रायजो बायदि जाखाबाय फिसा रायजो 3059टा गामि बे 3059टा गामिखौबो ओरै खोलाजायनि बाउण्डारिखौ जेराव जेराव माने बर'फ्रा खम संख्या थायो गुबुन जाथिया बांसिन माने 50% होनना बुंदों 50%नि बारा माने उना बर' थानाय गामिखौ दानख'गोन होननानै सुक्तियाव लिरना लाबोदों दा बेखौ नायबाय जों होनब्लाथ' थाखानाय जोंनि बिटिसिआनो थानाय नंलिया सिमा थानाय नंलिया बेखौ दानफैब्ला एखेबारे श्रीरामपुर गेजेराव थानाय नंलिया जेराव ओरै क'क्राझाराव नाराबारिसिम नांफैबाय जोंनि सिमाया दानख'लांजोबो गासिबो बै दिप्लायनिखौ जों मोननाय नङा बासुगाव जों मोननाय नंला जों बै धालिगाव जों मोननाय नंला बेबायदि मोनसे अबस्था बयबो गिख्रंबायब्ला जेब्लाथ' बे सुक्तिया गाज्रिमार जोंनि मोनखानाय 6 सिडुल बेखौ सेस खालामसै आरो बेजों लोगोसे नों सिमाखौ जुदि माने
지나자로 올라서 타가면서 안고 좀 다니지. 너네 집 저기 BTC 있으면 이렇게 랭랭랭 이제가 만에 봅시라고 저거라 좀 나이야. 여기 본 세정이 들어오지 그냥 비가. 예전에 하프리 자리 공부하고 지요. BTC가 동원 왜 하프리 공부하고 수비 되자마이. 마음에 비치에서 지내는. 그래 고마워요 BTC 수기야. 전 보고서 찾은 괜히 그 보고서 찾은 그왕 만에 숙제오면 만에 가지 BTC님 아래 코티 탐나이 내리 모로퍼리 코티 탐나이 아래 보돌라라 좀 만나이 심하고 또 만에 바쁜 탐나이 답에 흠나네 저 모두 스타트 받는 거라는 이 본수와 만에 드린 같이 나가도 카타는 게 안 되더라고 만나 포레샤 파라는 내가 가봐이 그 라이프로 포레샤 파라는 가봐이 이제 거라지 난게 앞서 그때는 이제 비할라서 시작 일이야 알다 보는 만에 지난 시험을 했는데 그다 그 야만에 소리 내는 깔고 가라 내단도 없이 말해 알다라 지난 거 나도 좀 미쳐 죽지 감생 가면 그냥 무슨 뭐 그거에 프로파일 잡으라 알다 만에 보는 거지 그래 안 너무 감 하스리 비는 하스리 다시 다가 리브리 올라거다 비치아 수티고 마우풍 사는 거라고 싶은 거야 만나 비치아 수티고 마우풍을 거라는 거야 오로라지 분위기 들어 수티라이 버람라이 동 나중에 그 그런 무슨 만에 무슨 다른 거 같은 동 비필보로 그저 뭐 같은 동 통으로 뭐 같은 동 비치아 수티니 오베도 하고 마우풍을 하면 붕 내배는 또 화가지 내배는 또 화가지 아주 많이 하던 파표 미디어 뭐 같은 거 다부터는 그거도 공부를 그냥 좀 해야 라이전 취업서 아니 캠프티브 해야 공부해 아니 사사사라 스티 칸타이크 공부하니 에비체르 와 코리아 설바 후나고 나고 몸이 밤에 진짜 가지 그것도 슬픈 거야 사실 아니 발생은 바로니 노호봉 트리 오미탑 나고 바이 96% 만에 비체르 대마 공부하고 나고 바이 tapi 풋볼이 문제 말에 공리게스로 가지 문제 이걸로 숙지랍 나네 이 앞으로 그게 이제 포리베스 라고는 다른 포리베스 많이 되는 분들이 본토는 사람들 알아다 보도록 그냥 지금 제가 다 가든 아들 세만에 이제 비치아 숙지라고 제가 NDB 제로 보면 이 제로 만에 제가 다른 저도 보고는 만에 보고는 그거 봤어야 즉 뭐나 뭐하기 그거 봤어야 그거 올리기야 이벤 비 숙지를 saya mana bapa non high school mana mana 기성타고 케이스 놓이면 좋아. 그래서 그 아인 바지 만나 여자가 놓는 거 아인 바지나 여자가 그래서 그런 기성타고 케이스 얘기 잘 나오. 실물이 제법 좀 해. 만약 실물 제일 자 하라고 내 시간에 여자가 그냥 에고라리 베비체 숙지야. 다음에 베비체 숙지 이제서 그냥 이제 이거 저거 왔지. 그러니까 또 레벨 숙지 해보자 자. 베비체 숙지야. 까지 아들 뭐 수학 하던 강하단 정도에 이제 탁출하는 이제 알아다라 이제 니자잖아고 타임랑하고 저거 능지 알아다라 이제 낭라는 데는 갈 거야. 모르파제 알아다라 이제 낭라는 그지 시집하마게. 저기는 알아다라 말해라 집시라도 보라고 프로필이라고. 저기들이 베이스텍 보면 그거 진짜가 이미디어트리 본선에 이제 안동 나가이 아니 가든 원래 들려 방든 아들 집에 문들 말 말에 하나 오고 정말 부자 제일 자든 제일 자든 나 제일 좀 난든 자든 뭐면 에 만에 타나시오는 옥합시오는 내가 기들 문제 만에 히스토리 레코드 이거 컴나 잡아요 배우는 뭐 사나리 내가 마그마 뭐 사나리잖아 그 배우는 사나 만에 풀지려고 이치해야 되는 그런 부른 좀 자 마법 지기야 레코드 있더라 내가 알아다라 이제 비슷하네 타나오 줍잖아 아 타나 시험지 무사나이 그렇게 하면 숨채다오네 이제 우리 무사나이 마그마 무사나이 이렇게 걸어오기라게 그리고 이제 기지 레코드 기지 레코드 후 히스토리하고 뭐 그건 되나 여기 자 니키 마오나이 내 마오나이 그러면 반발에 고장 다 이래지고 나중에 지금 저기도 저기 마오나이 후 또 하이 만상 또 하이 근데 비제 문제를 고자바이 산세비를 투블라우 리스널 레벨로 문제 수모 문제 포리베사리 만에 많이 도와는 거 투블라우 왜 사람들 그 한나래 네 어디 말에 오라이 만에 보라 라이브에 타나시오는 무사는 거래 이게 세례 고자는 거 예.
그 history고 그들은 뭐나야? 랭크 history. 다들 비치야 숙제고 문제 history. 이거는 그 라이 강자바이 타나이 라이 그자바이 타나이 이거 문제 history. 여기 라이 하든 뭐 하든 그 숙제 문제 원하네. 그러니까 시방기질 뭐 말에 그 말에 보자다이 그 뭐가 history잖아요. 아들이 BTC 야만 타바이 그러니까 BTC 고국에 낭만아마 한국의 프로토콜을 다시 알아달라 집시바이 모두를 일단고 다 BTC 낭만아마 요새 마타지 쿠션데이 다시 그 낭하나 그 BTC 살던 BTC의 가시와 BTC 모장 그 가시 나고 BTC 만에 타이블 분이 다가이 만에 타이블 분이 니라 꽃다리 타이블 분이 같이 나가이 타이블 분 주간에 나가이 만에 이비 신문제 에란 변하기 이비 만에 마베레 에란 변하네 시키주라네 매주 분들이 비치시면은 미르 타이블고 버린 니라 붙다나고 비리랑 거리 오스다고 잡수하고 가우서 버리 만에 그 분명 하이 나비니 배우사네 시키주라게 이렇게 시키주라까지 동아야 되고 시키주라 타이블 분다 스페셜 만에 에리아 애드미니스트레이션 비 시키주라 저기 사시비 시키주라 나중에 선정 번에 무장이들이 지금 조사 근거를 안 해본다 시키는 거 비치시고 조사를 군을 하는다 저 고지 못하고 하는 정의들의 만에 most powerful 먹음다 시키주라는 타이블 애드미니스트레이션 비 얘는 미국 무장들이 들어가지마 예전에 미국 무장들이 살아가면 하이는다 정은성이 만에 저번에 가만히 조심하고 하이 내리 가슴이 가만히 조심하고 하이 그래서 그만 보다 보면 제가 여기서 고생이야 이나이니 나를 드리고 나 낙태되고 이들 부분 고생들의 방신 수직 만에 흐르는 애들 지금 만에 무슨 흐르는 고자는 비들 무슨 흐르는 하려는 가면 보로게 해 아이디 오사들 아니 저기 요다는 사람이라 요인의 저기 이렇게 마을이 커먼입니다 저 보이서 하고 지금 상황 내가 저기 매장이 먹어라 하는 거 사실 기아 저거 알아들어지고 저기 비전 카레지블라 저기 좀 이제 아파트잖아 아파트 가잖아 알아들어지고 뭔내 거라마 사느나 어느라지고 알아들어지고 뭔건 알아들어지고 뭔는 다 도저간 놈 삼든 아베 알아들어지고 뭔는 다이안 놈 삼는 게 미치시자들 미치시자들 이걸 가슴 좀 보내 주잖아 알아들어지고 보내 주잖아 근데 지금 한번 타고 먹으면 능 미시고 남은 거 지금 이봐 미치시고 좀 그래 그런다고 만약 자주 뭔내니 이제 만에 우리 가동 성기전하지 면 태든 알아들어지면 배 알아들어지면 너희 만에 보내치가 내가 미치시고 되는 이거 그래야 아주 한번 해면 태동 성기전 아주 성기전 면 태동라 만타이면 태동 메리다 정하 알아다라고 알다 하리부도다 배 알다라고 하리부 다리 지금 알아다라지 하고 아주 성기전을 받아들였던 성기전 만에 마사 비티오 알아다라지고 흔하게 가득 아주 알다면 제 고상하는 같이 아르베 자치아 자리민 노 베자리미나 미라를 그잠 풀어나 베자게 타기비피한 밤정 무릎을 옥십샤 다 타기비피하고 온나이 컨라 이제 프로스자이 사람 군낭이 프로스자이 베 타기비피하고 만노 알아시네 컨그 만노 오나도 프람그 이제 프로스자이 베 타기비피하정 무릎라 베 타기비피하라 제가 라우 아리무 알라 자동카이 아르 타기비피하 자라이지도 뭐라도 뭐 자리민 나도 매개 자리민 골라는 저는 알아다라지고는 비다이 아니 알아다라지 비네 칸로 비네 왜 BTC 맨날 칸로 왜 알아다라지 마바 골라는 애 자리민 골라는 비네 배정이 매라지고 비정 그다이 프렌즈 비자고 그러지 할들이라지 듣는다 그런 죽죽이 프렌즈 지루와 위에다 그거 들어가 하자 무슨 시간 오늘 활개제고 탑 만에 라이지고 받은 야라자도 뭐 라이지도 뭐 배자기하고 판매자 라이즈 보면 다른 저기 자리민 비 아니 마블라 볼 허비제 오pen 답이야 나 비니 자리민 거라고 하라지고 오늘 사람이 아사보 저거 마블 활동 보면 이거 분우라고 해야 자리다 근데 비제 이거 볼 파도면 비비 자리민 제발 만스라 자리민 됐지는 오이거 분우 볼 파도제 동 그도 와봐 동은 라고 다음에 무슨 그걸로 사실 많이 알아보고 하면 되는 자리민아 뭐 해는 거 나눠 나이 마이롱 라자 나는 마이롱 라자는
프라이드 기비신 모르라 자면 이 바트라고 자리미나 좀 프라이드 아 미리 스타트하는 아삼 자리미나 마이롱 라자 마이롱 나로 마이롱 우수라는 거는 다 미래가 좀 스타트하는 다 근데 미래 하जार 뜻을 시간 거 보라던 거 다들 자리민 길 발레리 내리 나가나가나가나에 왜 보로포로 오프라티 말아서 나가나가나가나에 풍나는 문바이 예 보로파 기제리 샴브라 피디 몽골리안 데스니 피디 남다기 에저라 만지 수궁하래 좀 모자지네 수궁하래 좀 모자래 파이 가우니 아다르 나가나에 다른 자가 모자 나가나에 기징 왜 보로면서 주가 피디 피디 세바 티피 피디 남다기 라우 자르비 기라 봉하게 설바데 차이는 마와서 피디 남다기 라우 자르비 기라 소틱 भावे ठीक भावे पुनः आ गई किंतु जो थाना जाएगा माने गेजेरसिया साइबेरिया ने जाएगा बुंगारी साइबेरिया ने जाएगा थाईवन बोलफा ये जाएगा बोले ठीक बोलफा नंगा आरो साइबेरिया माने नाम साइबेरिया को सीबराई थाग्रा जायगा सीबराई बेयां बुंनाय मा देराजि बोनो ए माफा खोब मोजां खोनासंनो मोजां मोनो आरोखि सीबराई थानाय जायगा बेखाय सीबराई थाग्रा जायगाखाय साइबेरिया ओरै नाममोन जारिमिनगिरिफ्रा बेखौ लिरदों दा बेखौ जों दिनै फरायनानै जों मोनो बे साइबेरिया होननाय जायगायाव बर'फ्रा दंमोन बे साइबेरिया बर'फोरनि जायगामोन सिबोराय थाग्रा जायगाखाय बे जायगायाव साइबेरिया होननाय बे आंनाय मा जारिमिनाव दङ जों बेखौ फराय मोनो बेखायनो उन्दैफ्राबो जारौफ्राबो बे उन्दै फिसाफ्राबो हौवाफ्राबो बेफोर जारिमिनखौ जों मिथिनांगौ फरायनांगौ बेफोरखौ मिथिब्ला जों माने जुक्ति होनो हायो थरखौ होनो हायो जों बाथ्रा दान्थेलायनो हायो जोङो दा बे साइबेरियानिफ्राय बर'फ्रा फैदों बे उदाया लाख बोसोरनि सिगां बुंनो बाथ्राखौ आरो लाख बोसोरनि सिगां बे जायगाफ्रा फैदों होनना बुंदों दाउथे आसामाव फैनाया जोङो हाजार बोसोरनि सिगां हाजार बोसोरनि सिगां फैदों बुंनो हायाखै खिन्थु महिरंग दारुनि जारिमिना माइरं राजानि जारिमिना बेनिफ्राय 5000 बोसोर सिगां महाभारत जुद्ध जादों बे महाभारत जुद्धनि 5000 बोसोर सिगां जादों नंगौ माइरं राजानि माबा जारिमिना होमब्ला 10 बोसोर दिननिफ्राय 10000 बोसोर सिगां माइरं राजाया बे राजाखौ फार्स्ट माने रायजो खुंदोंमोन बेखौ जों दिनै हिस्ट्रियानफ्रा बुङो दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगां माइरं राजाया महिरंग दारुमा फाइकुटुर रायजोखौ खुंदोंमोन फाइकुटुर रायजोनि राजाया महिरंग दारुमोन बेखौ हिस्ट्रिया रोखा रोखा बुंनो हायो दा जोंनि साइबेरियानिफ्राय फैदों बिदि मोनसे माबाखौ दारुमखौ माबानिफ्राय मोनो जेब्ला माबाया 13th सेन्चुरियाव जेब्ला 1300 थिखा जेब्ला बक्सार खिलिया फैयो बक्सार खिलि बे साइबेरियान मानसिमोनदि बक्सार खिलियाबो बे साइबेरियानिफ्राय जेब्ला कामरुप रायजोआव जों माने फैयो कामरुप रायजोआव फैब्ला जोंखौ नुफैदों बे जोंखौ नुनानै बे जायगानि मानसिखौ बुंदों आरो लिरदों हिस्ट्रियाव लिरदों बे हिस्ट्रियाव लिरदों बे माने सासे मिनहाज सिराजुद्दिन होननाय लिरदों मिनहाज सिराजुद्दिन बे लिरदों बे लिरनायावबो बुंदों माने कामरुपाव फैनानै जोङो बै साइबेरियाव जायगा थायो जों बेखौ लोगो मोनफैदों होनना लिरदों आरो हिस्ट्रियाव साइबेरियाव जाय मानसिया थायो बे मानसिफोरखौ जों कामरुपाव फैनानै बुङो बे बाथ्राखौ बुङो आरो बे कामरुपाव फैनाय मानसिफ्रा कामरुपाव लोगो मोननाय मानसिफ्रा मेस अस आरो थारु बे मोनथाम जाथिखौ नांगौ माबाया मिनास सिराजुद्दिन आरो थाबाकात आइ नासिरि बे लेखायाव लिरदों थाबाकात आइ नासिरि बे लेखा लिरदों बे माबायाव साइबेरियाव जाय मानसिखौ लोगो माने जाय मानसिया दंमोन बे मानसिखौनो कामरुपाव लोगो मोनफैदों होननानै थाबाकात आइ नासिरियाव दै माबाया मिनास सिराजुद्दिन लिरदों बे 13 शतिकाव आरोखि होमब्ला बै जे साइबेरिया सिबिराय थाग्रा जायगानिफ्राय फैदों बर'फोरनिया बे प्रमान जाबाय आरोखि नंगौ आरोखि बेखौ टेस्ट खालामनो हाबाय आरोखि नंगौ मिनास सिराजुद्दिनाव 13th सेन्चुरियाव फैलायबाय दा माखासे जारिमिनगिरिफ्रा बुंबाय बिसोरनि थाग्रा जायगा बर'फ्रा साइबेरियावमोन बे बाथ्राजों लिंक दं आरोखि लिंक थाबाय गथे जोंनि जारिमिना गैयि नङा हाजार बोसोरनि सिगां आरो जेब्ला माने माबाया बक्सार खिलिया कामरुपाव फैजेनो बे समाव फार्स्ट बर' राजा प्रथम बै माबाथिं रंफुट साइडथिंनि बर' राजा आलि मेस होननाय मेस राजा बियो खिन्थु बियो माने बक्सार खिलिखौ गिनानै बियो साबमिट जादों बियो साबमिट जानानै बे गावनि धोरोमखौ सोलाय लादों इस्लाम धर्म लादों ओमफ्राय बे आलि मेस नाम थादों बिहा बेखौ जारिमिनाव फरायनो रायजो जारिमिनाव फरायनो फार्स्ट बर' राजा बांगाल देना सोर होनब्ला आलि मेस बहाय बेखौ बुङाखै जेनेरेल नलेजाव जुदि सोंबायोब्ला
बेखौ बुंगोन सोर बर' राजाया फार्स्ट माने इस्लाम धर्म लायामोन बेखौ बुंब्ला आलिबेस बे बबेनिमोन बै रंपुर साइडनि राजामोन आरो बे हिस्ट्रियाव रेकर्ड थानाय बे 13th सेन्चुरि बाथ्रा दा गथे बे जायगा जोंनि रायजो बे दा बे जोंनि गोगोम रायजोमोन बे दिनै बे रायजोआ दिनै सोरलावनो जादों बाहेराफ्राव फैनाय मानसिफ्रा थाफैदों बे जायगायाव फैलाव हानदों हासार हानदों बे जायगायाव थाफैदों हाबनानै थाफैदों बे जायगायाव हाबनानै थाफैदों जोंनि बे जायगानि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय सिलाय खालामदों बे जायगानि मानसिफोरखौसो दिनै माने जेरैबो नाख्रेबदों बे जों आबाद मावनानै माने आबाद मावनानै जाग्रा जों खुनुरोखोम जों बिजनेस मावनो रोङा जों आबादखौसो मावो दिनै आबादखौ जोङो मा खालामो जास्ट दानो थाखायल' जों मावो मालाय आबाद मावो मानि थाखाय मावो बिजनेस खालामनो थाखाय मावो दा जों एथ' मोजां मोजां दै दंमोन दैमा दैसा दंमोन बेफोर दैमा दैसानि दैखौ जों जुदि गोसोब्ला गायग्रा दुब्लियाव सोनो हायो आरो गायग्रा दुब्लियाव सोयोब्ला जों आबादखौ डाबल जों आबाद खालामनो हायो मोननै खेबसे खालामनो हायो जोङो माइ गायब्लाबो जोङो माने दैज्लां माइ गायबाय मेसेङाव माइ गायबाय जों हायो दिनै खिन्थु जोंनाव बे गैला आरो हासै माव हासै दा फोथार ओरैनो थाबाय दुब्लि ओरैनो थाबाय हाया गुवार जाबाय जोंना बंस'आव बाराय रोङासै गोदो जोंनि आइ आफामोनहा फिसा फिसौखौ खाङोमोन 9 जन 10 जन गाहाम खाङोमोन खिन्थु नै जोंनि समाव दिनै मा जाखो जों 2 गाहामल' खांबाय दानिया दिनै जनसंख्यायानो खम जालांबाय बेबायदि आरोखि दा जोंनि अबस्था बे रोखोम माने मालायजों नाख्रेबजानाय मालायजों फासिजानाय मानाय बायदिसिना जोंनि हायाव जोंहा माने निरापत्ता गैया दा बेफोरखौ नुनानैबो सायफोरा ब्रिटिशफोरा जेब्ला फैयो माने आसामाव फैयो आसामाव फैब्ला बिसोरबो जोंनि थाखाय जेरै जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बे थागिबि फिसाफोरखौ निरापत्ता रैखाथिनि थाखाय ट्राइबेलफोरनि हा हुनि आयेन खालामना गालांदों ट्राइबेलफोरनि हा हुनि आयेन खालामना गालांदों बिसोरनि हा हुखौ जाहाथे माने गोसो जाब्लानो लानो मोना गोसो जाब्ला नामजारि खालामनो हाया बिदि आयेन ट्राइबेल बेल्ट बक्स होननाय बाथ्रा सायफोरा खालामना लादों एरिया गोबां दं दा बे बेल्ट बक्सआव बुंनो हानो हाया दा बेफोर आबिनो बादैबो जोङो ट्राइबेलफोरनि थाखाय गोबां माने माखासे माने प्रटेक्सननि बेबस्था सायख'नि खालामना लादों खिन्थु दिनै बेफोर मावफुंजोबाखै जों ट्राइबेल बेल्टआव हाजार मानसि हाबफैदों थादों माने हाउस सेर लादों ट्राइबेल माने जायगायावनो दिनै बिसोरो माने हाबनानै ट्राइबेलखौ हेफाजाब खालामदों दाथ' उफाय गैया जों मा खालामदों दा ओंखायनो दिनै जोंनाव माने आलादा रायजो नांगौ होननाय बाथ्रा बेयाव फैदों जों थागिबि फिसाजो जोंखौ माने निरापत्ता होआसैब्ला जों थागिबि फिसाखौ जों निरापत्ता होनो हायाखैमोन सरकारा दा जोंहा मा उफाय दं जों गथे आलादा रायजो नांगौ आरो आलादा रायजो होनबासो जों निरापत्ताखौ जों खालामना लानो हासिगोन जोंनि हा हुनि जोंनि जेरैखि रैखाथि बेखौ जों खालामना लासिगोन बेखायनो आलादा रायजो जेरै खालामनानै फैदों आरो बेखौ बर' फरायसाफोराव फैयाखै बर'फोरा आर'ज जाबाय दा बिनि सिगांबो फैदों बिनि सिगांबो पिडिसिनि दैदेननायाव करन समरमोननि दैदेननायाव आलादा रायजो बिदिनो उदायसाल रायजो नुदों खिन्थु बिसोरो मोजाङै दैदेनलांनो हासै बिसोरबो माने राजनिथिखौ बांसिन जर होबाय गावसोरनि माने गोहो लाखिनायखौ बांसिन जर होबाय दा गावसोरनि गोहो लाखिनायाव बांसिन जर होनायखाय बिसोर आन्दलना जाफुङाखिसै आन्दलन जाफुङैखाय रायजोफ्रा बोराबबाय फरायसाफ्रा बोरायबाय खुद्रिबाय थगायबायसो होननानै नै बिसोर बर' फरायसा आफादनि माने दैदेनगिरिफोरा बर'फोरखौ ब्रह्मआ आन्दलनखौ स्टार्ट खालामबाय आन्दलन जागायबाय गोगोमनो आरो बे दैदेननायनि गेजेरजोंनो बे इउटुबा बे अफिसार थैनानै थांबाय बे थांबाथ' जोंहा अनेक जों माबागौमोन बे थैनानै थांनायखाय नै गेजेरफ्राव जों माने बिएसि सुक्ति जाबाय दा बिएसि सुक्तियाबो नैबे बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननायनि मोनसे गोहोम बिनि फिथाइ बियो बिएसि सुक्तियाबो आरो बड'फाजों फोरोंलांदों जे दु फर बड'लेण्ड दाय फर बड'लेण्ड थैथां एखेबारे बुजिनांगौ एखेबारे बेबायदि आलादा रायजो बुंनांगौ दा बे बाथ्रा दा बिएसि मोनब्लाबो बिएसि गोजोनासै नै बिनि उनाव माने जिएसनि आन्दलन जाबाय खस्थ' लानानै दु फर बड'लेण्ड दाय फर बड'लेण्ड थैथां एखेबारे खस्थ' लिरनानै आन्दलन खालामबाय बिएससिया बे आन्दलन खालामनायनि मोनसे फिथाइ हिसाबै हाग्रामा महिलारिमोनहा माने 2003 आव रेकर्ड खालामबाय बिटिसि सुक्ति नै दानि बे बिटिसि बेखौ माने सालायबाय थादों बे दा बेयो जोंनि थाखाय माने बिटिसिआबो मोनसे जौगानायनि मोनसे जांख्ला बेयो बेजों जों जौगानो हायो बिटिसिखौ जुदि जों मोजाङै सालायलाङोब्ला बेजोंबो जों जौगालांनो हायो दा खिन्थु जोङो जोंनि माने कमप्लिट निरापत्ता जों मोननांगौब्ला जोङो कमप्लिट जोङो रैखाथिखौ जों मोननांगौब्ला जोङो आलादा बड'लेण्ड रायजो उफाय गैया
जोङो दिनै पुलिस पावारा जोंहा गैया बिटिसिआव माने आयेनखौ माने सामलायनो हानाय जोंहा माने पावार गैया जोंहा थाखानि जायनाखि फैनाय फ्ल' रांखावरिनिफ्राय फ्ल' फाइनान्सियेल जायनाखि फ्ल' जायो बे डाइरेक्ट फान्डिंआ जेराव बे गैया स्टेटनि थ्रुयैसो फैयो दा ओंखायनो जोङो जुदि डाइरेक्ट फान्डिं जों मोनोब्ला जोङो पुलिस पावारखौ जों मोनोब्ला ल' एन्ड अर्डार प्रब्लेम बायबो जोङो पावारखौ जों मोनोब्ला आलादा रायजोआनो जागौमोन दा गथिखे जोङो आलादा रायजो मोनागौमानि जोङो जोंनि जेसेबां समस्या दं जों बेखौ मावजोबनो हानाय नङा बेखायनो जोङो आलादा रायजोनि थाखाय जों बुजिनांगोन आलादा रायजोनि थाखाय जोङो गोरा जानांगोन दा दिनै जोंहा भाषा जोंनि भाषा बर' रावजों ओइटिनल' सोनो हाबाय बेबो गोरलै बाथ्रा नङा रायजोबो बर' रावखौ जे दिनै ओइटिनल' सोदों भारत संबिजिराव आरो बर' रावखौ जे दिनै बिटिसिआव माने अफिसियेल राव खालामनो हाबाय आरो सारा आसामावनो एस'सियेट खालामनो हाबाय बिनि गिदिर माने माबा दं रायजोफोर बर' रावखौ गोदो गोदाय दिनै बाथ्रा नङा गोदो गोदाय किराति राव होनना बुङोमोन गोदो गोदाय हाजार हाजार बोसोर सिगां बे भाषाखौ किराति राव होनना बुङो नेस' भाषा बुंना बुङो फिसाखा भाषा होनना बुङो भाषाखौ बारबारिक भाषा बारबार भाषा आरो बे भाषाखौ जम्मु काश्मीर काश्मीर रायज्लायदोंमोन होनना बुङो बेनि भाषाखौ बर' भाषाखौ ओरै जम्मु काश्मीर काश्मीर रायज्लायदोंमोन ओरै बे माने बे हिमाचल प्रदेशजों रायज्लायदोंमोन बे बाथ्राखौ बुंदों दा दिनै बेफोर रावनि थाखायनो जों बर' रावखौ दिनै ओइटिनल' सोनो गोनां जादों ओरै जों मोनाखै नायोबो ओरै जों मोनाखै जोंहा मोनफा मोननायनि माने मा दंखायो अधिकार दं मोन्थाय दं जोंहा बे मोन्थाय थानायखौ जों मोन्दों बर' रावा ओरै ओइटिनल' हाबनो हाबा दिनै नोङो आसामाव नर्थ इस्टआव दिनै गोबां स्टेट दं दिनै अरुणाचल दं मेघालय दङ मिज'राम दं नागालेण्ड दं दिनै बेफोर राहा आलादा रायजो मोननाय आलादा रायजो थानाय जाथिया दिनै बिसिनि भाषाबो ओइटिनल' हाबाखै 90 फारियाव सोस'जायाखै खिन्थु जोंना रायजो गैया मुं गैया बे फिसा खरबसे जोंनि माबा मा होनो सिकिदुल बे खरबसे सिकिदुलाव दिनै जोङो भाषाखौ ओइटिनल' सोनाय बे ओइटिनल' सोनाय खारना बेनो बर' रावा बिराद गोजाम बे गोजाम रावखौ दिनै गभर्नमेन्टआ दिदों नोंगौ बर' रावा बिराद गोजाम भाषा बे भाषाखौ एखेबारे माबायावबो हिमाचल प्रदेशआव रायलायोमोन जम्मु काश्मीराव रायलायोमोन बे भाषा एखे रोखा दंमोन बे भाषा दा बे आरो बे लेंगुवेज बेसिसावनो भाषा बिथियावनो दिनै बर' हिन्जावफोरखौ माने कामरुपनि राजानि फिसाजो फर्थ सेन्सुरियाव बर्मननि फिसाजो बेफोर जम्मु काश्मीराव हाबा लाहैदों बे भाषा बिथियाव हाबा लादों भाषाजों सोमोन्दो गोनां कालसारजों सोमोन्दो गोनां बेखौ हाबा लाहैदों दा दिनै जोंनि सिनायथिया आलादा जाबाय धोरोमखौ जों दस्रा लाहैबाय दस्रा कनभार्ट जाहैबाय जाथि फोरजों दस्रा जाबाय खिन्थु मोनसे टाइमाव जोङो बै समाव जोङो मोनसेल' सिनायथि गैया दा बे सिनायथिजों जों दिनै जोंनि फिसाफोरखौ जोंनि माने बर' जाथिनि राजानि फिसाजो बेखौ काश्मीराव हाबा लायदों नेपालाव हाबा लायदों रायजोमुथि बेखौ माने 7th सेन्सुरियाव रायजोमुथि नेपालाव हाबा लायदों बेथ' रोखा हिस्ट्रियाव रोखा दिनै बयबो बेखौ बुंफैयो आरो दिनै जोंल' बुङा बेखौ बे माबाफ्रावबो माने बे असमिया सेंग्राफोर दं ना असमिया सेंग्राफोर दं बे इउटुबाव हगारबाय थायो फंखाना फंख होननाय बेखौ नायखाबाय आं इउटुबाव फंखाना फंख होननाय बे इउटुब चेनेल दं आरोखि बेफोर चेनेलावबो बे आसामफ्रा असमिया सेंग्राफ्रा आख' बायद' आरोखि बेखौ इउटुब बुंनो हायाना दा सोर बुङो आरोखि बै माने माबानिफ्राय माइरं राजा गारा बखामानाय बर' राजाफ्रा रायजो खुंलांदों बे बाथ्राखौ दा जोङो आरो गोगोम जारिमिन गोनां जों हारि जों बे आसामनि थागिबि फिसा आरो जोंहा रायजो दंमोन राजा दंमोन बे जारिमिनाव रोखा दं बेखौ खुनुदिन रावबो दिनै खालामनो हाया रावबो बुंनो हाया जों जुदि जुक्ति होनना बुङोब्लानो गभर्नमेन्टआ बायद'लाय खोनासंनो रायजोमोन खोनासङा होनना बुंनो हाया जुक्ति थानायखौनो खोनासंदों जुक्ति गैयाबानो जुक्ति गैयाबानो खोनासंनाय नङा जोंहा जुक्ति दंखायनो जों जुक्तिखौ खोनासंनो रायजोफोर जेब्ला जोङो माबायाव आं मोनसे उदाहरन सानदों जेब्ला जोङो बर'फ्रा रुंसारि जानायनि उनाव थैखांनायनि उनाव बर'फ्रा थैखांनायनि उनाव जेब्ला जों दिल्लीयाव माने जेब्ला आर'ज जायो रायलायो बे समाव बे शरद पावारा माबामोन डिफेन्स मिनिस्टार शरद पावारखौनो दायथ' होदों माने जोङो रायलायनो आरोखि जेब्ला रायलायै दायथ' होयो होनबानो बे जोंहा फनकस नार्जारि खुंख्रा नार्जारि होनना बुङो आदा खुंख्रा नार्जारि बे माने बै समाव
객순이 그 펑을 많이 마음을 하기 펑을 나더니 다 비바 알아서 오는 다 이제 알아서 얘 비스리 그다 그 들어가야 돼 비스리 그다 봐야 돼 아니 내가 그다 없을 안 하는 죽지 있고 여기 만에라 이제 옛날에 나이 타고 죽지도 타고 저거 군대야 돼 알아 군가 봐야 돼내 아sam만 뭐 혼자 이건 내 만에 아sam만 그들 그다이 श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीको हाबा खालामदों होनना बुंदों आरोखि जेब्ला बेखौ बुङो बे माने श्रीकृष्ण भक्त होननांसिगौ माबाया सरलपावारा साउथनि मानसि दा जोङो जेब्ला माबा खालामो जुदि थुबलायना बिनि गोसोखौ बोनो थाखाय बे बाथ्रा बुंनो गोनां जायो आरो दा बे सायाव बुंदों आरो जे भगवान श्रीकृष्णआ जोंनि रुक्मिणीखौ हाबा खालामदों कुन्दिल रायजोखौ लांदों होनोब्ला बे एखेबारे गोसोना खालामदों आरोखि नंगौना बे कुन्दिल रायजोनिसोमोन ना रुक्मिणीया औ नंगौ बुंबाय लेखा मोजाङै हालायथारो खुंगा दानै कुन्दिल रायजोनि रुक्मिणी माबानि कुन्दिल रायजोनि फिसाजो रुक्मिणी बेखौ श्रीकृष्ण हाबा खालामदों नै जारिमिना बुंना होदों कनभिन्स जादों आरो बिराद दा बेबायदि जोंहा जे हिस्ट्रि दं गोग्गोम हिस्ट्रि दा जों बे हिस्ट्रिखौ जों दिनै बुंनो हानाय जोंहा माने बुंनानै जों सरकारखौ जोङो माने खोमा सुनो हानाय जोंहा माने माबा दं आरोखि दा जों बेखौ जों बुंनो हायो दा मोनसे जोंनि आलादा जायगानि माने सर्स बिदि आलादा जाजोबदों बिनि जोंहा सर्सआ फुरा हिस्ट्रियानो जों हिस्ट्रिखौ बुंनानै रावबो जोंखौ नंखाय होननो हाया नंगौ बे बर'फोरनि जों थागिबि फिसाथार बिसोरथार असे माने थागिबि नुला बिसोरनो दिनै बयबो बुङो दा हेमन्त बिश्वशर्मानो स्वयं गावनो बुङो दा बे आसामनि खिल'निजाब्ला सोर जोंथ' नङा आंनि गावनो जों नङा असमियाफ्राबो नङा आंबो नङा गावनो बुङो बे बर'फ्रासो खिल'निजा नंगौबो आंखायनो बे बड'लेण्ड रायजो बिनानै जेब्ला माबा खालामो थांनायफ्राव आं पेपारावबो लिरदों आरोखि जे माने आसामाव जे गन्दगल जाबाय बे गन्दगल जानायनि मेइन खारना जादों जे बिनि थागिबि असे फिसाया दिनै आसामखौ सासन खालामनो मोनाखै माने थागिबि फिसा जुदि सासन खालामनो मोनोब्ला आसामाव बिदि गन्दगल जानाय नङामोन गथे हेमन्त बिश्वशर्माबो बे जायगानि असे फिसा नङा बेबो कायन'खौ जा कन'सुरा फैनायसो बेबो कन'सुरा फैनाय बेबो बिसोरबो बै मावसो फैनाय बांगालफोरनि उनावसो बांगालफोरा सिगां होदों आसामाव बांगालफोर फैनायनि उनावसो बे माबामोनहा हेमन्त बिश्वशर्मानि बंश ब्राह्मणफोर बिसोर फैदों दा मोनसे आसल मालिकआ रायजोखौ खुंबोनाखिसै नालाय दस्रा खुंबाय बेखायनो बे रायजोआ सासन जायाखै साद्रियाखै ओंखायनो आं माबायाव लिरदों आरो पेपाराव लिरदों आरोखि लेट दा आसाम बि रुल बाय हिज अउन सान लिरदों जि लिरनानै होदों आरोखि बे आसामनि फिसानो असे फिसानो आसामखौ सासन खालामदों होमब्लासो देनावनि सानसेया फैदों आंनि फैदों आं बेखौ लिरदों आंनो सोरबा रिपर्टारबो बुंदों गैया नों बिदि लिरनानै बिदि हाग्रा नुनाय आंलाय मानो बिदिनो जेबो जाखांनाया एखादा बिदिनो आरो माखौ गिबावनो दालाय थिलिखौथ' बुंनांगोन ना थिलिखौथ' बुंनांगोन आं बिदि लिरदों आरोखि बिदि गिदिरबाथाय दा जाहा रायजोफोर जोङो बयबो गोरा जानानै माबा जुदि आगोयोब्ला बर' जाथिनि खोथाखौ बुङोब्ला जोंखौ रावबो जोङो काउन्टार होनो हानाय जोंनि बेरेखा बुंनो हानाय रावबो गैया रायजोफोर जुक्ति जोंहासो दं खिन्थु जोङो जोंनि खोथाखौ जों बुंनो गियो दा जोंनि आफादफ्रा जोंनि लिडारफ्रा जातिनि खोथा बुंनो गिग्रा जाबाय दानिया दा जों जातिनि खोथा बुंनायखाय जों बिसोर गिजानानै था जोंनि लिडारफ्रा आरो बेखौ लाफा जादोंबालाय बे जातिनि बराथार बे जातिनि खोथा बुंग्रासो लाफा जादों जोङो दा बायदियाव रायजोफोर जोङो खुनु पार्सेन्ट लाफानाय नङा आंखौ लाफाथारदों नामा दावरावखौ लाफानो नाजाथारा बे सब समाय बे जातिनि खोथा बुङो हा हुनि खोथा बुङो माबा सोरखौ केस होयो दा न' बसरनायखौ जों केस होदों आं जुदि न' बसरनायखौ केस खालामब्ला रावबो होआम रायजोखौ बुंथांबा आरो जों जायखि लोगो लाफादों जाफा दंफायो बिसोर खेबनो रावबो होआमोन अथ'सो नोंनि अधिकारखौ न' बसरनाया सेना लाबाय 10 बोसोर सेना लाबाय 10 बोसोर एमपि जानो मोना बे ट्राइबेल जानो मोना बियो बे ट्राइबेल जानो मोनै मानसिफोरानो ट्राइबेल जाहैगोन जोंनि अधिकारखौ सेना लाबाय मालाया जोंनि मानसिया होनब्लाबो सिरि थायो एखेनि बुङा दा जोंखौसो बुङो बे बिसोर दावराव खालामबाय थायो बिसोरनो मालायफोरजों गाज्रि मोननानै खामानि मावबाय थायो हारसा बर' बिसोरनो नांलायनाय लाबोसो बिसोरनो ओरै बुङो आरोखि खिन्थु नोंनि अधिकारखौ सेना लाबाय नों जे बिनि बेरेखाजों बिग्रायनांगौ बिनि बेरेखाजों माबा खालामनांगौ बे जेबो गैया आरो बुङा दा जों दिनै माबा बुंनाय गाबोन रावबो जेबो लाफाया हारसाफ्रा जि गाज्रि बुङो बर'फोरखौ बिरादनो बै बर'फ्रा अबेबा त्रिपुरानिफ्राय ओंखारबोजानायनि बिसोर माने नागालेण्डनिफ्राय फैनाय डिमापुरनिफ्राय फैनाय बे जायगानि अरिजिन मानसि नङा ओरैबायदि गाज्रि खोथा बुङो
대우 보러가니 버리 기피하고 부자을 아우 뭐지 뭐가 숲사파라 그래. 그렇자. 내 나는 상상도 보러 나오는 거거든요. 가리고 상상도 보러 나오고 시작봐요. 파기질 곳나비 뼈 대틀 곳나지 보자 저기야 분자이. 가운이 저놈 모자 얘기하고 있는 거. 배 바람을 피나니 만수다 만수 타러봐요. 다음에 그 기도 만약 프로테스트 한다가이 그리고 메리카 한다가이 미니 메리카 바타 한다가이 사실 보고 싶어 시작해야 돼. 이야. 어이야. 많은 정 미리 타자고. 얘도 온라인 잡이다. 얘 온라인 바타고만 뭐 하줄래. 라고 이야. 나중에 셰프바이 보고를 그러는 그 프로테스트 칼람바이 봄바이 디시고 정바이 피네 오스와이 미래의 시스템 가지고 벌레한테 탈만아. 아껴 시작해요. 자마자 다자 자주가지 버라는 거지 마버가 부에무르가 만버가 아비디 만지 같은 데서 봐 벌라 실 나라 피블라 이카가나 이카가 다게 벌라 주 마버스 들어가서 다게 그 다게 라우 뭔가라고 보잖아 이거 그래서 뭔가 그 여기에 파기고 쏟아봐고 근데 이제 만에 온라인 카운터로 정말에 공을 안 나는 거죠 나중에 또 메고 타고 나네 저기 문화 공간고 라이나고 성카되고 성카에서 나오는 것이 기능 정보 바람을 이번에 성카리 봐요. 제발 케를라 라이 성카리 봐요. 만에 BTC하고 내 그래 만에 보로파 상상 거기 다 잡고 봐요. 내 제발 뱅군 봐요. 제발 자르건 봐요. 와닝기 와닝세이 나이 야라이 지원하는 건 봐. 산삼배고 봐요. 에코버래 이나 벌라트 대카에 다 봐요. 그래. 아니 이번에 만에 마와도 실리고 늦으기야 나오고 있네. 라고 분각이야. 그나마 하네. 가오지고 다이네로 지나 만에 그래 못다 다이네로 다이네로. 근데 별로 카운터 하고 여기야. 다야마 배 하가마 소가 비엘레글 담나 이 가고 같은데 봐. 에이 아니야. 오고 상고 있냐. 하가마 소가 비엘레글 네이 자치고도 그래서 봐. 만지부터 내가 봐. 여기 상고 있냐. 근데 많은 자 그 아버지 컴라인이 베리 가서 스트롱 밥에 갑자는 거 먹나고 요거지 보지. 다음에 그 온라인 아니고 나중에 그 저기 니라포탄 다가이 저기 오리갈 고전 말에 락신 다가이 다니 상비자니 고전 고전 만데 다가이 저기 아래 알아들어 이제 비바이 못구아 너 불을 잡아가면 아래 칸하고 아래 보로파 풀라고 뭐 티네 시간 백가우디 내려오는 거 만들어줘. 가우디 내려오는 거는 매일 내는 예 이람사 하리 나는 몰라 정 알아다 모더러다 정 실타는 건 내가 소비를 아는 모더러다 정 실지 하려면 이람사 하리 그는 나 하나인가 배워 삼는 내 모더러다 정 실타는 건 아무래 모르고 이람사 하리 나는 건 배워 소비를 하는 하고 너는 저기 알아들어 지는 기억나 너는 초가리 그래 문제 페트롤에서 온 순간이 문화라는 게 너만 못 보내요 이람사 하리 나는 하나인가 마우나 로제를 왜 타고 있다는 다 미안해 걔네 이렇게 사이 나는 다가 프로파일 그 문화 하는 게 뭐야? 지금 매 tanki 불안은 지금 아와서 그거 타나건 문화 뭐 타나건 어떤 이 조사 자기 먼저 타임 비게 먼저 제가 타임 비우가 보이고 만에 바이도 작은 먹는데 남바 송송 자이 다그 저려놓은 것들이 SN에 봐서 봐 나는 무슨 나는 뭐 누구랑 뭐냐 자이라지 나가 넘는 내다가 그 핑계를 나는 뭐 봐 라지 피난스도나 네 너희 나가 봐이 라지난 거 하나네 나는 싫은 분가 하나 먹어 봐더냐 라지랑 쇼주네 저 라지 우리 심지어 네 아니야 명예 문제 타임 비건 그 타임 심정 실랑 뭐 타면 사실 뭐 문제 포리베서 저거 바이도 하고 라지 타래 제가 아고랑 뭐 타? 주실랑 뭐 타? 타임 맞고 바이도 하고 예 소유는 것이야 다클리 마음에 들거든 알아들어야지고 아와사제의 비디오 쇼핑이 다 소유는 것이야 아무 식으로 후분을 써가지고 소유는 것이야 에스티자라지고 저는 소유는 것이야 에스티자야 총비단 합천을 그런 마마 허하게 나중에 그래 나오다는 거 그래 후수자들 이거 수사야 아비오디 만에 아성 고른 바이 만에 마바리 구물 컴내야 에 해문도 비서서 만노노가 에 아글 오자거든 에 서른 고고 오자든 저는 번 오고선 호들 만에 아성 고른 바이 내나오는 캐비넷 디션나라든 애셈블리 디션나라든 애셈블리 스피커랑 탈는 구조가 기도 비거리 너는 설발려더네 자야라지고 에스티 컴자야 에스티 많은 컴자야 에스티 컴들라 마카세 니용동 에 니용만 자이바이 되게 시작다 파라면서 컴은 고르나 컴하야
आसाम गभर्नमेन्टआबो बे पावार गैया बेहा भारत सरकाराबो बेहा पावार गैया बेहा मोनसे सरकारा मोनसे पार्टिनिसो सरकार जायो खिन्थु एसेम्ब्लिया फुरा गुबुन गुबुन पार्टिखौ लानानैसो मोनसे एसेम्ब्लि जायो पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन पार्टिखौ लानानैसो मोनसे पार्लियामेन्ट जायो दा बे पार्लियामेन्टआव डिसिसन जाब्लासो बे डिसिसन जायो आरो पार्लियामेन्टआव डिसिसन जानायनि सिगांबो पार्लियामेन्टआव माने आइन पास जानायनि सिगांबो मोनसे नियम दं पार्लियामेन्टआव आइन जानायनि सिगां पार्लियामेन्टआ डाइरेक्ट बे माबाखौ बिल लाबोआ बेखौ डाइरेक्ट मावहरो सिगांनो RGI रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेनो हरो दा RGIआसो सारिजों नायो होथावना होथावा बेनाव माबा आरो संबिधानखौ बे माने मानिनो हानाखै संबिधानजों गोरोबना गोरोबा बेखौ नायो बेफोरसो जायो दा RGIआव गोबां माने एक्सपार्टफोर दङ दा RGIआ माबा लांखांनो बिसोरखौ 6 बार माने रेजेक्ट खालामबाय 8 बार रेजेक्ट खालामबाय बिसोर माने ST जाया होननानै दा नोंसोर आगोलाव एफाग्राब बिसोरो ST जाना ओमफ्राय दिनै माबोरैहाय नोङो ST जानो हायो बोरै खालामनो हायो बिदि जाया आरो बे जों हाजार बुं हाजार दावा खालाम सरकारा बुं हेमन्तआ बुंगोन माने माबाया बुंगोन हम मिनिस्टारा बुंगोन भारतनि हम मिनिस्टारा अमित शाहमोना बुंगोन थेवबो जाया आरो हाया बे माने माखासे क्राइटेरिया होनना बुङो बे क्राइटेरिया बिसोरना फुलफिल जाया बिसोर नंथारा बिदि जाया हाजार नोंसोर खालामनांगोन बे जाया बेखायनो बिसोरो मा खालामदों भारत सरकारा बे क्राइटेरियाखौ सोलायो होननानै बिसोरो 2016आव ओमफ्राय 2019आवबो बे क्राइटेरियाखौ बिसोर माबा नांगौ सोलायनांगौमोन खिन्थु हायाखै बेखौ सोलाय हायाखै मानोना बे सोलाय सिगांनो माबाफ्रा भारतनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टनिफ्रायनो अनुमति लानांगोन सुप्रिम कर्टआ अनुमति नांगोन मानोना सुप्रिम कर्टआ अर्डार होनानै थादों मोनसे भारतनि सुप्रिम कर्टआ अर्डार होनानै दोनदों जेमाने बे क्राइटेरिया बानायना होदों ट्राइबेल जानायनि क्राइटेरिया बानायना होदों बे क्राइटेरियाखौ माने माबाया भारतनि सुप्रिम कर्टआ अर्डार होनानै पास खालामदों पास बे मोनसे बे क्राइटेरिया सोलायनांगौब्ला नों सुप्रिम कर्टनिफ्राय बेखौ रिभिउ खालामनो थाखाय नोङो माबा लाबोनांगोन अब्लासो नों हागोन बेखौ जाया दा जोंनि क्राइटेरिया जाबाय गासै मोनबा क्राइटेरिया दं ट्राइबेल जानायनि बे मोनबा क्राइटेरियाखौ जाफुङोबासो नोङो ST जानो हायो आरो बे मोनबा क्राइटेरियाखौ दिनै माने भारतनि माने सुप्रिम कर्टआ बेखौ पास खालामनानै दोनबाय आरो पास खालामनानै लकेल कमिटि बानायनांगौ लकेल कमिटि बानायनाय बे क्राइटेरियाखौ माने माबाया पास खालामनानै दोनदों भारतनि सुप्रिम कर्टआ बे पास खालामनानै दोननायखाय बेखौ गोरलैयै दा दिनै सोरबा गभर्नमेन्टआबो बेखौ माबा हाया सिफायनोबो हाया नोङो नों बेखौ सिफायबानो गाबोन कन्टेम जागोन नोङो कर्टआ बेखौ डाइरेक्ट कन्टेम केस होगोन सोरबा केस बानो बे जाहैगोन आरो दा बे गोरलै नङा दा जाया दा बे धौआ थांबाय बे धौ थांबाय नै दा दाखालि मोनसे पेपाराव माबा होदोंलाय मोनसे पार्लामेन्टआव माने माबानि मन्थ्रि बे रिपर्ट होदों जे दानि IAS IPS IFS बेयाव माने STफोरनि थाखाय ओरैबायदि खम संख्यानि खम मार्जिन एखायनो माबानि माबा होनो हादों बेयो खरा होदों दा ट्राइबेलफोरखौ एकदम नाख्रेबथारनाय बे दानि BJP सरकारा ट्राइबेलखौ नाख्रेबथारनो हादों ट्राइबेलखौ माबा नागाराखै दा ओंखायनो जों बेखौ दिनैबो बेखौ जोङो बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे इसु आरोखि ट्राइबेलनि थाखाय दा जों बेखौ आवाज होनांगौ दिनै ट्राइबेलफोरनो मानो न्याय मोना मानो ट्राइबेलफोरनो न्याय होआखै नों माने IAS IPS अफिसारा जुदि ट्राइबेलफ्रा गैया जायोब्ला बे देशखौ सोर सासन खालामबाय आरो देशआ बे ट्राइबेल माने न'निफ्राय सालायबाय थायोब्ला ट्राइबेलाथ' न्याय मोननाय नङा बेखायनो बेफोरखौ जोङो काउन्टार होनांगौ आं दाखालि पेपारावबो बेखौ होदों काउन्टार होदों आरो बे उनाव हरदों आरो बेफोर जोंनि खामानि मावनांगौ गोबां दङ दा जोंनि जाजानो आं बर'फ्रा बुंनाया जे नैबे आलादा रायजो बिनायनि जायनाखि हाबाफारि बे हाबाफारिनि माने जोंनि थांखिफोरखौ जोङो गामि गामि लांनानै जों बुंनांगोन गामि गामि जों बुजायनांगोन जोंनि इयुथ्सफ्रा खमसे खम जों बयबो दिनै माने साख्रि जानांसिगोन सांग्रां जानांसिगोन आरो इयुथ्सफ्रा जेब्लासिम इनभल्भ जाया इयुथ्सफ्रा इनभल्भ जायाब्ला जोंनि आन्दलना सेरखे बेरखे जागोन आरोखि लास्टिं जानाय नङा आरोखि गंसे जों इयुथ्सफोरखौ जों हायो जोङो इनभल्भ खालामनांगौ जड़ित खालामनांगौ आरो गंसेआ बे स्टुडेन्टफोरखौ मोजाङै इनभल्भ खालामनानै आलादा रायजोनि जायनाखि धौ बेखौ फुरा रायजोनि लाबोनानै आं बेखौ बुंनानै आं बयबो आंनि सिबिनाय बावनानै आंनि बुंनायखौ बेयाव फोजोबबाय।